हान्जानि जे गोदान राजखान्थि हान्जा APB बे हान्जानि आफादगिरियानो जाबाय जोंनि मानगोनां गासैबो सिनायनाय जोंनि रायजो राजाफोरजों अरायसम थाफानाय मावफानाय दुखु खस्थ लाफानाय जेल जाफानाय आरो इन्टारनेशनेल फिगार आमेरिकायाव राष्ट्रसंघआव थांनानै UN थांनानै बर'फोरनि जेंनानि सोमोन्दै राष्ट्रसंघआव थांनानै फुटाब खालामहैग्रा जोंनि गेजेरनि मानगोनां अनजलि दैमारि बिथाङा बे गोदान राजखान्थि हान्जानि आफादगिरि। लोगोफोर नोंथांमोना सिगाङाव मोनसे भिडिअ क्लिप नुखाबाय आं नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ दिहुननानै होखाबाय जे बिटिसिआव गमामायैनो एक्स NDP निफ्राय बिथांमोना दिनै मोनसे गोदान पलिटिकेल हान्जा दामहरबाय। बिथाङा जाहैबाय मा पलिटिकेल हान्जाखौ मैया दादों बिथांमोना ओमफ्राय दिनै जास्ट डिक्लेयारल' खालामदों मानोना मैया माखासे सेन्ट्रेल एक्जिकिउटिभ मिटिंनि गेजेरजों माने बिसोरो दाना लाबाय आरोखि पार्टिखौहाय बे जाहैबाय मा APB बिथाङा बुंनाय बायदिबा बे जाहैबाय मा अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्ड। दा बेनि आफादगिरि हिसाबै डक्टर अनजालि दैमारिया आफादगिरि जाहैबाय ओमफ्राय बेजों लोगोसे गाहाय नेहाथारिया सानै सासे A आरो एडमिनिस्ट्रेटिभ आरो सासे अफिसार O। एआव जेनेरेल सेक्रेटारियाव एआव दङ जाहैबाय प्रदीप कुमार ब्रह्म ओमफ्राय जेनेरेल सेक्रेटारि O'आव दङ जाहैबाय मा माने बिथाङा जाहैबाय मा जगतिश बसुमतारी। दा बिथांमोना मेन पर्टफलिय'खौ लाबाय। दा बेनि गेजेरजों बिथांमोना दिनै मिडियायाव डिक्लेयार होबाय हयथ' बिथांमोना दाहाय स्टेटमेन्ट होगोन आफादगिरि हिसाबै आफादगिरि बिबान मोननानै हयथ' दाहाय अनजलि दैमारि बायद'आ स्टेटमेन्ट होनो हागौ बेखौ नोंथांमोना नेना थाबानो जाबाय। दा बिथांमोना गमामायैनो फैबाय थानाय जेनाखि बिटिसि इलेक्सनखौ नोजोर बोनानै आरो बिथांमोना बुंनाय बायदिब्ला जे NDP फोरनि गोबां इस्युफोर बे इस्युफ्रा दिनैसिमाव सुफुं जायाखै अकल आरो बियो माने NDP फोरनि इस्युफोरल' नङा NDP फोरनि अनगायैबो जे बिभिन्न जाथि जनगोष्ठीफोरखौ लाफानानै माब्रैबा माने खामानि मावनो हागोन बा बिभिन्न जाथि जनगोष्ठीफोरखौ लानानै फैबाय थानाय माने इलेक्सनखौ गेलेगोन आरो गेलेनायनि गेजेरजोंहाय जेरैबायदि खामानि मावफुंनांगौमोन जेनेबा जेनाखि बिटिसि एकर्डनि एबा बिटिआर एकर्डनि गेजेरजोंहाय माखासे दफाफ्रा दिनैसिमबो इमप्लिमेन्टेसन जायाखै बेखौ होनदों आरो इमप्लिमेन्टेसन खालामनांगौमोन सनितपुर ओरैसिम बारायनांगौमोन सिमाफ्रा दिनैसिमबो बारायाखै आरो जायफोरनाखि 60टा समस्ति खालामनांगौमोन बेबो गैया दासिमबो। लोगोसे माखासे गामि सोसननाय दिनै बारबेलि सोसनदों खिन्थु बिथांमोना दिनै रिटेन अफिसियेलि जेबो मोनसे जायाखै बे खोथाखौ दिनै बिथांमोना दिनै स्पष्ट भाबै फोरमायनानै होदों आरो दा नायनोसै नङा होमबा रायजो नोंथांमोन फैबाय थानाय समाव बिथांमोनहा माबायदि गोहोम खोलैमारो बेखौ जों बयबो मिथिसिगोन नङा होमबा। गोदान जेनाखि पलिटिकेल पार्टि बिथांमोना रायजो राजाफोरनि माबायदि अनसायनाय मोनो जों बेखौ मिथिसिगोन आरो एक्स NDP बिथांमोननि माबायदि अनसायनाय मोनो जों बेखौ मिथिसिगोन आरो बिभिन्न जाथि जनगोष्ठीफ्रा एबा बर'नि अनगायै जे माखासे जाथिफ्रा माने जाथि जनगोष्ठीफ्रा माबायदि मदद होगोन बिथांमोनखौ माबायदि सापर्ट खालामगोन बेखौबो जों मिथिसिगोन नङा होमबा। मानोना बिथांमोननि मावनाय बिथांमोननि जेनाखि पार्टिनि माखासे माइनसफोर थायो बिथांमोननि माखासे मा होनना बुङो बेखौ राजनितिक बिथांमोना मोनसे मेनिफेस्ट' खालामगोन ना बे मेनिफेस्ट'नि गेजेरजों बिथांमोना मा लागोन बेखौबो जों मिथिनो मोनगोन। मानोना बिथांमोना दिनै पलिटिकेल हान्जाखौ दाबाय होनो जास्ट सेन्ट्रेल कमिटिल'सो जादों सेन्ट्रेल कमिटि दानायजों लोगोसे बिथांमोना आरो फुरा स्पिडआव बिथांमोना जुदि खामानि मावनांसिगोन डिस्ट्रिक्ट कमिटि दानांगोन नङा होमबा जिल्ला कमिटि दानांगोन आरो जिल्ला कमिटि दानायनि उनाव बिथांमोना जिल्लानिफ्राय थांनांगोन बिदिनो ब्लक लेभेल दानांगोन नङा होमबा ब्लेक लेभेल दानांगोन नङाबा मण्डल कमिटि दानांगोन बिथांमोना बिनि उनावसो बिथांमोना पाब्लिकजों खाथि सोमोन्दो थाहैनो हागोन आरोखि। दा बिथांमोननि थाखाय बे पलिटिकेल हान्जा दानाया मोजां जाखो ना गाज्रि जाखो बिथांमोनासो मिथिसिगोन आरो बिथांमोना समायसिमाखौ माने नायनानै माने फैबाय थानाय सेप्तेम्बराव जे बिटिसि इलेक्सन जागोन दा बेखौ नोजोर बोनानै बिथांमोना दादों निस्सय जों मिथिदों। जों दा जेबो बुंथ'नो हाया रायजो राजा नोंथांमोन खिन्थु सियर दाबाय बिथांमोना मैया दादों मैया माने 1 तारिख एप्रिलाव बिथांमोना माखासे एक्जिकिउटिभ सेन्ट्रेल एक्जिकिउटिभ बुथनि गेजेरजों बिथांमोना सोरखौ मेन बिबानाव दोनो बेखौ खालामनानै दोनखादों जास्ट बिथांमोना दिनैहाय 2 तारिख एप्रिल खालि बिथांमोना माने डिक्लेयारल' खालामनानै होनाय जाबाय आरोखि। दा गतिके फैबाय थानाय समाव बिथांमोन बे पलिटिकेल पार्टिया एबा APB पलिटिकेल पार्टिया रायजो राजाफोरनिफ्राय माबायदि अनसायनाय मोनगोन माबायदि मदद मोनगोन बिथांमोनखौ रायजो राजाफ्रा माबायदि माने सहाय खालामगोन बेखौ जों फैबाय थानाय समावसो जों मिथिसिगोन रायजो राजा नोंथांमोन। दा बेखौनो आं नोंथांमोननि गेजेरावहाय बे आपडेटखौनो होनाय जाबाय दाहाय जुदि अनजलि दैमारि मेडामा जुदि माबा होनोबा नोंथांमोननि गेजेराव लाना फैगोन आरोखि। स' बेखिनि आपडेटखौ आं दिनै सोलोंनायनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव होनाय जाबाय। थेंक इउ। खुंथाय गोहोआव थानाय UPPL दङ बेनिफ्राय सिगाङाव
17 बोसोर खुंथाय गोहोआव थानाय BPF हान्जा दंखायो थेवबो जों मोनसे अल्टारनेटिभ सिन्ता जोंनि बे ओनसोलनि गासै रायजो राजाफोरनि गासै जेंनाफोरखौ बिटिसि सुक्तिनि उनाव बिटिआर सुक्तिनि उनाव थामथि गोरोबथानि उनाव थामथि गोरोबथाव थानाय गासै दफाफोरखौ मावफुंनो थाखाय गोबां जोंनि जेंना दङ जेंनाफोरखौ आं गुवारै बेखेवनो नागिराखै जोंनि सानजाहा सीमा बारायनायनि खोथा दङ आं सनितपुरनि मानसि खोथायाव दंमोन सुक्तियाव दंमोन जे सानजा सीमा बारायगोन खुगायावल' बुंना दोनदों जे साथिखान गामि अमुखान गामि बिटिआरआव सोनाय जाबाय होननानै नाथाय बेखौ भारबिलिसो फोसावदों मोनसे जौगाथाय समाज दानाय बेफोर गोबां जेंना दङ दा बेफोर जेंनाखौ जों हमफ्राव रावबो गोसो होनानै मावाखै मावफुंजोबाखै दा बेनिखाय जोंनो मोनसे अल्टारनेटिभ राजखान्थि हान्जा नांगौ बेखौ जों फिल खालामदोंमोन सानखांदोंमोन बेखौ साननानै जों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपि आफादनिफ्राय जों मोनसे राजखान्थि हान्जा दानानै होदों बे राजखान्थि हान्जानि मुङानो जाबाय अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड Alternative Party of Boroland. Abbreviation now APB. APB long live. APB long live. আৰু আমি যেটো অকমান অসমীয়াতে কৈ দিওঁ আৰু আমি যেটো অল্টাৰনেটিভ ৰাজনৈতিক দল যোৱাকালি গঠন কৰিলো যোৱাকালি গঠন কৰা সদ্য ঘোষিত সদ্য মানে ঘোষণা কৰা হোৱা নাই এতিয়াও ঘোষণা কৰা হ'ল এতিয়া তো এই ৰাজনৈতিক দলটোৰ নাম হ'ল অল্টাৰনেটিভ পাৰ্টি অফ বড়োলেণ্ড APB আৰু এই দলটোৰ যিখিনি সেন্ট্ৰেল এক্সিকিউটিভ কমিটি গঠন কৰা হৈছে যিখিনি বিষয়ববীয়া আমি লৈছো তেওঁলোকৰ নামটো মই ঘোষণা কৰিব বিচাৰিছো এই দলটোৰ প্ৰেসিডেন্ট হ'ল ডক্টৰ অঞ্জলি দৈমাৰী बे हान्जानि जे गोदान राजखान्थि हान्जा APB बे हान्जानि आफादगिरियानो जाबाय जोंनि मानगोनां गासैबो सिनायनाय जोंनि रायजो राजाफोरजों अरायसम थाफानाय मावफानाय दुखु खस्थ लाफानाय जेल जाफानाय आरो इन्टारनेशनेल फिगार आमेरिकायाव राष्ट्रसंघआव थांनानै UNआव थांनानै बर'फोरनि जेंनानि सोमोन्दै राष्ट्रसंघआव थांनानै फुटाब खालामहैग्रा जोंनि गेजेरनि मानगोनां अनजलि दैमारी बिथाङा बे गोदान राजखान्थि हान्जानि आफादगिरि बेनिफ्राय जों गाहाय नेहाथारिखौ सानै लादों जेनेरेल सेक्रेटारि मिस्टार प्रदीप कुमार ब्रह्मा प्रदीप कुमार ब्रह्मजों एडमिनिस्ट्रेटिव सानै जों नेहाथारि लादों
दा प्रदीप कुमार ब्रह्म बिथाङा जाबाय एडमिनिस्ट्रेटिव আমি এই দলটোৰ সংগঠনটোৰ দুজন আমি সম্পাদক লৈছো সাধাৰণ সম্পাদক তাৰে এজন মুখ্য সম্পাদক এডমিনিস্ট্রেটিভ তেখেত প্ৰাক্তন ডিআইজি প্ৰিজন প্ৰাক্তন ডিআইজি ৰিটায়াৰ ডিআইজি পাৰ্সন তেখেত প্ৰদীপ ব্ৰহ্ম আৰু এজন সাধাৰণ সম্পাদক হল